बेनि मेन बे रिजाल्ट गाज्रि जानायनि मेन रेसपन्सिबिलिटिखौ लाइस्राम लाटु सिंखौ होनो सानो भाइस चेन्सेलर। हेलो एवरीवन, once again वेलकाम बेक टू द चेनेल। दिनैनि भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो सिंनिफ्राय बरायहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। स' दिनै आङो फिन खेबसे गोदानै गोबावनि उनाव फैफिनलायबाय। मानसिनि जिबनथ' एखमबा गोबां बेस्थ'आव थायो, बेखार जाहैबाय नालाय एसे गावबा गाव पार्सनेल खामानि थायो, जिबननि खोथा, खामानि मावनायनि खोथा थायो, बाहेरायाव ओंखारनायनि खोथा थायो, गावबागाव जिबनखौ सालायनो थाखाय नारा नाथा नाजानाय हाबा मावनायनि खोथा थायो। बेफोरखौ शेयार खालामलायनांगौ गैया। जास्ट आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। जे मोनसे खोथाखौ आङो क्लियार भाबै बुंग्रोनो सानदों जे बेखार होननानै रावबो ओरैनो थानो नाङा आरो थाखायाबो। बेल' मानसिया जबलेस जायोब्ला आं जेबो गैला बेखार जाथारबाय बे नङा, गोबां लामा। जाय हक बेफोरखौ दोनथ'नानै दिनै मोनसे खोथाखौ आङो बुंनो आरो फोरमायनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव जे जोंनि ओनसोलावहाय नायल' जाल' मोनसेल' बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ आरो बेनि आन्दाराव गोबां कलेजफोराहाय दङ। दा बेफोरनि रिजाल्टआ थांनाय नै बावैसो जोबोद गाज्रि रोखोमै फैदों। गोबां एरियार फैदों, बेक फैदों, सोरनाबा 6 पेपार्स 6था पेपाराबो बेक जानानै फैदों। दा बेफ्राव जोंनिबो फंबाय बिनानावमोना हाबो नालाय, आं बेवहाय बेनि मेन बे रिजाल्ट गाज्रि जानायनि मेन रेसपन्सिबिलिटिखौ लाइस्राम लाटु सिंखौ होनो सानो भाइस चेन्सेलर बिथां। एग्जामिनेसन कन्ट्रलार बेनियावबो माखासे थायो गोरोन्थि, खिन्थु नैबे लाटु सिंआ बिथांनि स्पिचखौ आं नायो। जोंनि फंबाय बिनानावमोन गथ'फ्रा मालाबा प्रग्रामफ्राव थानायाव खेबनानै लाबोनाय भिडिअफोरखौ आङो एसे एनै नायो। बिथांनि बुंनाय आरो बिथांनि जानाखि स्पिचखौ नायोब्ला बिथाङा जे नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि बर'फोरनि माखासे नारा नाथा नाजानाय, बावहाय सेक्रिफाइस खालामलायनायनि गेजेरजोंसो फैदों। बेनि फारसे बियो अलरेडि बेहा नलेजआ दङ गोरों गोरा मानसि हिसाबै, खिन्थु बियो फोथायनो साना आरो बेखौ एक्सेप्ट खालामनानै लानो साना बियो। बेनिखायनो नैबे माखासे राजनितिकनि बाथ्रा, गावजों गावनि बाथ्राखौ दोनथ'लायनानै नैबे हारिनि खेथ्र आरो बेयाव फरायनाय, बेनि आन्दाराव थानाय जिखिनि कलेजफ्रावहाय फरायनाय स्टुडेन्टफोरनि इयुनखौ लानानै मालाबाबो खेला गेलेजाया। बेखायनो बे गोख्रों आरो बिथं भाबै मोजां जानांगौ। बेनि सायाव इनभेस्टिगेसन थाबैनो जानांगौ, सिस्टेमाव फैनांगौ। नङाब्ला दिनै गुबुन जायगायाव एडमिसन मोननांगौआ गोब्राब जागोन। बेनिफ्राय गोबां बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव थानाय कलेजफोरनिफ्राय बा बे आन्दाराव थानाय माखासे फरायसा, बेयाव फरायनाय फरायसाफोरा गुबुन हाबा मावनो बा दिनै सिस्टेमखौ नुबाय अनेक स्ल' जाबोनाय, माबा मोनबा माबा मोनसे मार्कशिट मोना। दा बेफोरावहाय गुबुनाव थांनानै फरायहैनाय, कम्पेयार खालामनायाव गोबां उन जानानै थालांगोन। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि फरायसुला फरायसुलि फैबाय थानाय इयुनफोरजों आरो बिथांमोननि इयुननि माखासे सिमांजों भबिसतजों गेलेनाङा बे लाटु सिंआ। दा बेखायनो जोङो बिथांनि सायाव गोबां ससियेल मिडियायाव बुंनांगौ, सांग्रां जानांगौ आरो जायफोरनाखि इनिसियेटिभखौ लागोन बेनि एगेन्स्टआवहाय बेखौ बायह्रायाव हरनायनि, बेवहाय जोङो थांनानै जायफोरा हायो बाहागो लानांगौ। जायफोरा ससियेल मिडियायाव बुंनो हायो बिथांमोना बुंनांगौ आरो जायफोरा इनडाइरेक्टलि बाहागो लायो बिथांमोना बाहागो लानांगौ। आरो
जेबो सानाजासे नैबे फिउचारनि थाखाय नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव थानाय जोंनि फंबाय बिनानावमोननि थाखाय जे दिनै परिखाया बिराद फरायसाफोरनिफ्राय जों एसेबाबो थाल मोनोना एसेबांथ' गाज्रि रोखोमै जाया गावबा गाव परिखा होनायखौ थाल मोनो बेखायनो बेनि मेन रेसपन्सिबिलिटिया बे लाइस्राम लाड्डु सिंनावनो दङ होननानै आं सानो आरो फोथायो बेनिखायनो दिनै स्पेसियेल इनभेस्टिगेसनआ थाबैनो जानांगौ बिथांनि सायाव आरो नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सायाव मा गोरोन्थिनि थाखाय बेबादि जादों रिजाल्टआ नङाबा जोंनि इयुन जोलैया खहा जानो हागौ दा गभर्नर आरो आसामनि CM बिथांनिसिम आं बेखौनो आर'ज गाबो थाबैनो बिनि मा जामारदों सिङाव मा दङ बेवहाय मा दं what are the inside बेखौ थाबैनो जाहाथे दिरुनो बेखौ आर'ज गाबनानै आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय स' जायफोरा जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ